त्रिपुरा राज्य ने 28टा तामिहिना बनो वेस्टी सेंटर सिने खेरेंबार खुलक जागे दं वेस्टी के ओपियोड सब्स्टिट्यूशन थेरापि नमो जरा आईडीयू इंजेक्टेबल ड्रग यूजर्स दंनाय जरा इंजेक्शन बाय ड्रग नाय दंनाय बरक ड्रग नायावै बरक ताबो बिथि नावै हामे दं माने आबन बाबि खेरेंबार हॉस्पिटल एज कंट्रोल सोसाइटी नि बखाते तिनि काइसा कताल तांबतां चेंगे रखा तिनि निचिनि जरा ड्रग नाय दंनाय आईडीयू इंजेक्टेबल ड्रग यूजर्स रो खाइ फाये डेली नबरनि हेल्थ चेकअप खाइजागि माननाय डेली नबर ओ बिथि नाय माने बिथि आबो ड्रग हाइनो अंगो बो आबो चाखांगे बनि साबा आसु खति यांनाय जेमन इंजेक्शन माने से बा ड्रग ओरिजिनल ड्रग नामा हाय खति यांनाय अबो बाय बरकनि लांमा बरकनि नखुं बनि थिनां साखा हामदंनायते बुइनो गुमुनि ते हामिया मानिरो बुइनो सलो यांनाय आबन बागनि चंपयो दिनै थिमि खेरेंबार साकनाय नंगो जों दाउ फिटारा माने बिसिनि सेंसायनाय नरो जारा आईडीयू नायतने ड्रग नायतंनाय प्लीज खेरेंबार हॉस्पिटल फाइ तालासिदि ताकिरिदि नरकनि बाहान बथैसिसों नरकना हामलिनायनि जोंसातियकनाय नरक जत्तन फाइदि तालासिदि लाचिखा खिरिखांके नरकनि साखा हामग्ला नरनो चुबानाय जा नांमानि चुबानाय फाइदेव जागा फाइ सिंबाय खेरेंबार साकनाय नंगो फाइ नरक बिखिना फाइदि बक साफाइदि साब्रुमब्रुमनो फाइ नरनि साकनो फाइदि अबनसिनि खेरेंबार साकनाय नगनि থেকে सिने एडिसिन হইতে एज कंट्रोल सोसाइटी नि बखाते नरनि खाने कयमो जतना सरकार सिने एडिसि हाफां एज कंट्रोल सोसाइटी नरनो आं बारबार साइदों फ्री नरने ओ ट्रिटमेंट जानाय बिथि रजानाय बिथि डेली চাইনা बिदि আর টাইম কটা থেকে কত অবধি এটা আমরা খোলা রাখতে পারি ওপিডি টাইম নরক ফাই না ফাইদি আগামী দিনে जों नायनाय माने ओपीडी टाइम नि बारा हलगे दमान हाबाय जोंनायने तखन ओपीडी टाइम नरकनो फाइना फैगोन जे ओएसडी सेंटर तिनि सिबि सेंटर जाका जतन खामबाय ओ टेस्ट खाइबेन का रां नङा नांनिया कुनु रां नांनिया फ्री ने खाइदा